তিনি आंटेके साख्लाय मुसुगो आबो चिनां बलाय खबर काहाम जे माइग्रेंट लेबार जों नुखा प्राय 28,000 28,000 हाय फातार दंगो जों हिसाब माखा 28,000 ऊपर आबो त्रिपुरा वानसा मिलगै आबो फातार बरक सामुं खाय दंगो माइग्रेंट लेबार आउटसाइड द स्टेट आरो बिसिङाव 3 पॉइंट जोंनि हिसाब माखा जों 15,862 जन 15,865 बरक त्रिपुरा के फिल फाइका जोंनि माइग्रेंट लेबार रक बरनो बाहायनो जों वानसक दंगो दिनै सरकारनि बाबे जों बर ताम खायमा जोंनि रक स्किम कैसे जों मानखा प्रधानमंत्री एम्प्लॉय जनरेशन प्रोग्राम MPEGP आबो कैसे स्कीम दंगो आ स्कीम नि माध्यमे बिसिंति जों जे जोंनि फातारो सामुतां थानाय रक गोबां स्किल दंनाय रक बर माबे जों दा वानसक दंगो जों बरनो सरकारि बाबे जों बर लोन दिनाय ते बरनो जों सेल्फ एम्प्लॉयमेंट नि बागै जों बरनो जौगानाय जों दिनै कैबिनेट मीटिंग जों पास खालायखा ते गोबां स्कीम दंगो आ स्कीम न माना बागै जों कैसे हेल्प डेस्क जों कैसे खुलावनाय जों आबो जों सालायखा ते प्रोटेक्ट जागो जों नि मार्केट सेंटर SDM ऑफिस ब्लॉक ऑफिस जों आरो जों नोटिस टांगै रिनाय ताम स्कीम जों एवेल खैमा जोंनि माइग्रेंट लेबार नि बागै जों ताम स्कीम दं आबो जों जत्तनो टीवी राव सानाय ते नि ब्लॉग SDM ऑफिस DM ऑफिस जों आबनो जों एडवर्टाइजमेंट खायरिनाय आबोगै आं जत्तनो कयनाय ताबो जरतै 15,000 नि ऊपर जोंनि फातारनि फाइजाब फातारनि त्रिपुरा नि बरावनो बर फातारो एकजन सामुंताङै दंमानि बर लकडाउन नंगै बर मा फाइखा बर कामरो मालिया आबनि बागै जों बनबां व्यवस्था खायनाय बागै जों दिनै मन्त्रि सभागो दिनै कैबिनेट मीटिंग को पास लायखा गोबां मा स्कीम दंगो आ स्कीम न जाते जोंनि बररक त्रिपुरा सारक जेकुनु बररक आबनो एवेल खायमानो आबो सुजुग नामानो आबनो जों हेल्प डेस्क लायनाय तैबो निरक वीडियो ऑफिस जजु खायदि DM ऑफिस जजु खायदि SDM ऑफिस जजु खायदि जे बरक फातानि फायनाय जों काममाया आबरनि बागै जों कामरिनाय आबो जों जोंनि सरकारबो सालायखा तैबो जे रेशन कार्ड मायाराव आव कायसे बेलाय खर काहाम ताफोन जों ब्रक रेशन कार्ड करै गोदोमा बोसोराव फातार थां दंमानि बनि फेमिली सहबो थां दंमानि नि बेंगालुरु हायद्राबाद मुम्बाइ दिल्ली गोबां जागो चेन्नाइ राव थाङै दंमानि बरनि रेशन कार्ड माया आबरनि भाइ जों रेशन कार्ड दिना बागै जों सालायखा जे ब्रक ताबो फनो रेशन कार्ड करै बा भोटार कार्ड करै तंनायरनो निरक जजु खायदि नङाब्ला जों केम्प खालायो जों SDM नो साख्लाय रेखा DM नो साख्लाय रेखा बरन इमिडियेटलि जों साइमनो जेकुनु सुबिदा नांखाय हेल्प मान नांखाय जों रेशन कार्ड नांगौ एक नम्बर ते जोंनि भोटार कार्ड नांगौ ये गोबां मा जों नुखा जों बररक नि यागो रेशन कार्ड करै आबंगै बरन जों सुबिदा थक गया आबो जों दिनै सालायखा आबंगै जों सरकारि बाबे जों हेल्प खायनाय जे बरक रेशन कार्ड करै बा भोटार कार्ड करै आबरंखाय न इमिडियेटलि न SDM जजु खायदि DM जजु खायदि तैबो जों लोकल लिडार जजु खायदि जाते न इमिडियेटलि आबनो जों न माना नांनाय आबो माय हंख्लाय जों न कोनो सुजुग सुबिदा रने बागै आबो बादांनाय आबो जों दिनै जोंनि मन्त्रि सभा सालायखा कैबिनेट सालायखा जे बरक रेशन कार्ड करै रकनो इमिडियेटलि जों रेशन कार्ड ना बागै जों चेष्टा खालायनाय आबो कैसे जोंनि बेलाय खबर गाहाम आबनि बागै आं जतनो कयो जे चिम्बराव फातानि फाइनाव निरक जजु खायदि निरक मा जों गोबां पेकेज जों खाय दङ ननो जों लोन दिनाय गोबां माध्यमे जों लोन दिनाय जोंनि ST कर्परेसन दङ जोंनि माइनरिटी कर्परेसन दङ गोबां मा SC कर्परेसन ते गोबां मा साबलम्ब इंडस्ट्री स्मॉल स्केल इंडस्ट्री ओमफ्राय गोबां मा जागा जोंनि आबो दङ जों मानानि बागै जों जोंनि लामा दङ आबो आं कयनाय जतनो निरक सरकाराव जजु खायदि जों रिनाय जेब्ला माइग्रेंट लेबार दीर्घ बছর जे फाला थां दंनाय राव बरनो जों साहाय्य खानाय बागै दिनै प्रधानमंत्री एम्प्लॉय जनरेशन प्रोग्राम MPEGP आ स्कीम हते जों रां मोननाय मनो आं कयो जाते जों जत साइमना जों लकडाउन नि बागै प्लस कोरोना भाइरस नि बागै आफ्रो पाइने पाइसन ताबो साइमिया जोंनि बलाय खानामा संसा चिन्ति बराबो तैबो बाराय दं दिन पटे दिन बाराय दं आबंगै जों जत्तनो जाते सोशल मेंटेन खालायो प्लस दिनै तमुं चामुं जाते जों गाहामखे तंगै
जाहाथे जों साफ सुथ्राखौ तंगुई आबनि बगै आं जतन कइनाय एज ए ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार आं जतन कइयो जाहाथे तिनि सरकारनि जे आइन कानुन सिनामानि आबनो मानेगै चलेखेबलाय हामनाय आफु आसानो आनि कइमो तै साख्लायमो हामबाय।